हेल' एभ्रिवान, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरबाय। स' लोगोफोर, दायो आं नोंथांमोननि सेराव, नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलफोरावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे। स' दिनैनि भिडिअआ मानि सोमोन्दै जागोन? स' लोगोफोर, दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं बर' सावथुननि सायाव आपडेट लानानै। लोगोफोर, बे बर' सावथुननि सायाव आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासे नायलांदो लोगोफोर। स' लोगोफोर, बे गोदानै फैनो गोनां आपकामिं मोनसे बर' सावथुननि मुङानो जादों सानजारां। स' ओमफ्राय लोगोफोर, बे मोनसे गोदानै फैनो गोनां सानजारां मुंनि आबुं मोनसे बर' सावथुनावनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन सोरां, फुजा मेरि, जेंगाव, प्रबिन मैथा बर' आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफ्रा बे फैनो गोनां आबुं बर' सावथुनाव फावखौ खालामबावगोन लोगोफोर। स' ओमफ्राय लोगोफोर, बे मोनसे गोदानै फैनो गोनां आबुं बर' सावथुननि स्ट'रि, स्क्रिप्ट आरो डाइरेक्सनखौ खालामदों प्रबिन मैथा बर' आदायानो। ओमफ्राय लोगोफोर, बे सानजारां मुंनि आबुं बर' सावथुना आर'नाइ बर' फिल्म प्रडाक्सन चेनेलनि आन्डाराव दिहुनजानाय गोदान मोनसे फैनो गोनां आबुं बर' सावथुन। स' ओमफ्राय लोगोफोर, बे मोनसे गोदानै फैनो गोनां सानजारां आबुं बर' सावथुननि शुटिंआ सोलिगासिनो दं एबा जोब्बायानो जानांगौ। स' लोगोफोर, बे सानजारां आबुं बर' सावथुननि नोंथांमोना नायनो थाखाय जोबोरैनो एक्साइटेड जाबाय नामा? जुदि नोंथांमोना बे सानजारां आबुं बर' सावथुनखौ नायनो थाखाय दानिफ्रायनो जोबोरैनो एक्साइटेड जाखाबायब्ला कमेन्ट सेक्सननि गेजेरजों लिरना फोरमायहरखादो लोगोफोर। आरो बे फैनो गोनां आबुं बर' सावथुनखौ नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'लायोब्लानो जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर, ओमफ्राय नोंथांमोना आरो सोर सोर नोंथांमोना बिथां प्रबिन मैथा बर' आदानि स्ट'रि, स्क्रिप्ट आरो डाइरेक्सन होनाय बर' सावथुनफोरखौ नायनो मोजां मोनो, कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, सोर सोर नोंथांमोना बे फैनो गोनां सानजारां आबुं बर' सावथुनखौ माबोरै जागोन बायदि मोन्दों, कमेन्ट सेक्सनाव बेखौबो लिरना फोरमायहरोब्लानो जाबाय लोगोफोर। आरो नायनो थाखाय बे सानजारां आबुं बर' सावथुनखौ एसे नेनानै थाथ'लायोब्लानो जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर, लोगोसेनो दिनैनि दासिमनि short update video बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो, लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव थुनानै लादो, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान गोदान फैनो गोनां बर' सावथुनफोर, मिउजिक भिडिअफोरनि आपडेटखौ बै चेनेलाव थाबैनो मिथिग्रोनाय बायदि।